रमायना आं बेफोरखौ मा उल्था फाल्था खोनाबाय थादों मोनथिया नोङो दिनै फौजि सेंग्राया नोंखौ नायनो बे न'आव फैगोन आरो रमायना आइ आलासिया सफैनो बारा सम गैला आं नोंखौ दहायनिफ्रायनो बुंगासिनो गोख्रै ओंखारनानै साफा जानानै थाद' होननानै दासो मा उल्था फाल्था खोथा देरबाय थादों नोङो दिनै फौजि सेंग्राया नायनो फैगासिनो आरो बे फौजि सेंग्राजोंनो नोंनि हाबाया थि जानो मोननांगौ नङाब्ला खोथाया गाज्रि जागोन खोनादोंना आं मा बुंदों आंनि बुंनाय रावफोरा नोंनि खोमायाव हाबदों दा आं बिसांखिनिखौल' बुंबाय फौजि सेंग्राया सफैनाय लोगो लोगो नोंनि मेगननि मोदैया गोमोरनो नांगौ आरो नोंनि मोखाङाव मिनिफ्लु मिनिनाय थानो नांगौ आरो फौजि सेंग्राजों नोङो राजि जानो नांगौ आं बेखौल' मिथिबाय सोर सेंग्राखौ गोसो थोयो नोङो बेफोरखौ गासैखौबो नागार आरो गासैखौबो बावगार आं नोंनि थाखाय मोजां खालामना होनो नागिरदों एसेबांखिनिखौल' बुंबाय आं जोहोलावा मा सानखो जोहोलावा मानो खोथाखौ मोनथिनानैबो मोनथियै बायदि बियो दाबोसिम सिरियै दङ जोहोलावा मा सानमारखो जोंनि 12 बोसोर मोजां मोननायखौ मानो बियो एसेबो सिरियास खालामासै गुबुननि जाना थांनो नागिरगासिनो अब्लाबो जोहोलावा दाबोसिम आंखौ जेबो बुङा जानांगौ जोहोलावा आंखौ गुबुननि जानानै थांनो नागिरनायखौ हास्थायदों आच्छा दे फैबाय था दे आं नेनानै दङ दे बिदिब्ला फैबाय थादो ओइ रमायना बिमा नै ओरै फैलाय ओरै फै बिमा औ मा जाखो बुंलाय ए रमाय बिमा नै दासो फन रायलायनानै फनखौ दोनदों आं जोंहा जानो गोनां बिजामादै फौजि सेंग्राया सफैथारसिगोननो जानाय लोंनायखौ एकदम गोथाव संजोबथार दै गोथाव संजोबथार आरो आं लाबोनाय खुसियाखौ सं आरो हांसोजों खुमब्रा आरो दाउ बेदरजों अनलाजों आरो ओइ मेवा गोखैया अमा बेदराव लास्टाव एसे होना हो मस्ला बायदि गोथाव जागोन आरो बै साम'खौबो दालिजों सं मोजां सं बिमा मोजां सं जोंहा जानो गोनां फौजि बिजामादैया जोंनि न'आव जानानै जाहाथे बियो गोजोननाय मोनो आरो जोंखौ बियो जाहाथे मोजां मोनो दे बिमा नों मोजां एकदम गोथाव संजोबथार आरो आइ रमायनाखौबो मोजाङैनो देलायनो होखाबाय आं दाहाय जोंहा जानो गोनां फौजि बिजामादैनो मोखां दिन्थियैनि सिगां नों खनसे थांनानै फिसाजोखौ नायहै बिमा फिसाजोखौ बेसेबां समायना नुदों आरो लानानै फै थांदो बिमा थांदो सफैथारसिगोन आलासिया दे नों बुंनाय बायदिनो जाथों खुलुमबाय आदै आं रोदों आच्छा नों बबेनि आंथ' नोंखौ सिनायासै आरो नों जोंनि न'आव मानो फैदों बिफा मानसि फैनायखौ बिदि बुङो नामा जिरायनो होग्रो बिनि उनाव रायज्लाय फै बाबु फै जिरायफै न' सिङाव जागोन मादै बिमा बेखौ मानो सिङाव जिरायनो लिंदों आं बे सेंग्राखौ बिनि मोखाङाव नायनानैनो मोनथिबाय बे सेंग्रायानो जानो हागौ आंनि रमायना फिसाजोखौ गोसो बायहोनाया बे सेंग्रानि थाखायनो जानांगौ आंनि रमायना फिसाया फौजि सेंग्राजों हाबा जानो नागिराखै बिखौ न'निफ्राय होखारहरनोसो नांगौ आरो नों जिरायहोनोसो नागिरदों मोनथिया नोङो दिनै जोंनि न'आव सोर आलासि फैनो नागिरगासिनो आरो ओइ गथ' नों दानो बे न'खरनिफ्राय ओंखारलां आदै नों आंखौ गोरोन्थि बुजिबाय आं रमायनानि जेबो जाया आं रमायनाजों इन्टारभिउ होफानाय सासे बिनि लोगोसो इन्टारभिउ दिनखालि अखा हादोंमोन आरो बै समाव आंहा बेग गैयामोन बेनिखायनो आंनि एडमिट कार्डखौ अखा सिजानानै जिजोब जानो गिनानै आङो रमायनानि बेगाव होदोंमोन दा आं बेखौसो लांनो फैदों थगायाखैथ' नों आं मानो थगायनो आदै आं नोंगौखौनो बुंदों बे बिफाजोबाथाय जेबो जाला खर'आनो मोजां नंला बिनि खालि बिजामादै खालि साख्रियाल बिजामादै खालि साख्रिखौल' सानथारबायना नों बिजामादैखौ उन सिगां जेबो साननो रोंला बियो नोंनि खोथा बायदि जेरावबो सोलिजोबनांगौ नाथाय आं दिनै सोलिया न'खराव सोरबा सासे मानसि फैबाबो मोजांखौनो रायलायनो रोङा खालि रागा खालि सन्देह नोंनियावनो फिसाजो दङ नामा फै बाबु फै रमायनाया न' सिङावनो दङ आंनो खोन्थाखादोंमोन रमायनाया जे सासे मानसि एडमिट लांफैनो गोनां दङ होननानै फै बाबु फै लाना थांफै फै बे बिफाया रमायना बिफाया खर' गाज्रिसो फै बाबु फै
हाबाब रमायना बिमाया दिनै आंखौ खर' गाज्रि थिखाय होननानै रायलायलायबाय अबयसे आंबो ना आंनि फिसाजोआ महर मोजांखायनो सेंग्रा मानसि नुब्लानो आंनि फिसाजोखौ गोसो थोग्रासो सानजोबलाय लांसै आंनि न'आव सेंग्रा मानसि फैब्लानो फिसाजोखौ बरायनो नागिरग्रासो बेबायदि मोनलाय लांसै नालाय आं बिनिखायनो जानला मानला बुंफ्लांथारसै बिलाय बहा मोनो आंनि फिसाजोखौ फौजि हौवायानो फैगासिनोखा सफैबाय खोमा आलासिया नै माथो गारि गाबनाय खोनादों आं बाबु नै बेयावनो जिरायथ' आं रमायना आइखौ लिंनानै लाना फैनो मादै आं मोनसे खोथा सोंनो आदैया जोबोद रागा खरा ना औहाय बाबु रमायना बिफाया जा रागा खरा बिनि रागानि थाखायनो जेबोखौनो जाला साननायफोराबो थालांजोबसै मावनो नागिरनायखौबो दोनफिनजोबनो नांसै खालि गावनि गोसोनि बायदिल' गावनि गोसोनि साननाय बायदि जों जायाब्लाथाय न'खरखौनो अर सुनाय बायदि गुदुं खालामजोबो बियो मादै आं गोबां सोमोनांबाय थारैनो मादै आं सैथो खोथाखौ नोंनो बुंनो लुबैयो आं रमायनानियाव एडमिट कार्ड लांनो फैयाखै आं रमायनाखौसो लोगो हमनो फैदों बेखौथ' आंबो मिथिगौ बाबु रमायनायाबो आंनो खोन्थायाखै जेरावबो एडमिट लांनो फैगोन नाथाय नों आंनि रमायना फिसाजोखौ लोगो हमनो फैदों आं बेखौ मिथिगौ बेनिखायनो आंबो बानस'दों नों थाथ' दे बाबु दै जिरायनानै थाथ' आं रमायनाखौ लिंनानै लाना फैनो जानांगौ बे सेंग्राया आंनि रमायना फिसाजोखौ गोसो थोयो बेनिखायनो बियो लोगो हमनो फैदों जोहोलाव बे बिबारखौ नों आंनि बारदेयाव होदोंमोन जोहोलाव नोंनि मुं लानानै आं थांनानै थासान्दि बे बिबारखौ आंजों लोगोसे आं लाखिबाय थागोन अरायसम बे बिबारखौ आंनि मेगननि नोजोरनिफ्राय आं माब्लाबाबो गोजान खालामा हानाय नङा खालामनो माब्लाबाबो मेगननि गोजानाव रमायनाय रमायनाय नै नों गाबदोंसो आयै नोंसोर मानो बुजिनो नाजाया आं बे फौजि सेंग्राजों हाबा जानो गोसो गैया आयै आंहा मोजां मोननाय दं आरो ना नै नायलाय बे आंनि आखायाव थानाय बिबारा बे बिबारखौ आंनि मोजां मोननाय जोहोलावा आंनि बारदेयाव होदोंमोन आयै नै बे बिबारखौ आयै आफाखौ बुङा मानो दाबो सम दं आं बे फौजि सेंग्राजों हाबा जाया आंहा मोजां मोननाय दं आयै उन्दै समनिफ्रायनो आं बेखौसो हास्थायो थोद जाम्बि गथ' बिमानि सिगाङाव बेबायदि गाबबाय थानो हामगौ नामा सिरि था आं नोंनि दुखुखौ बुजिगौथ' आइ नाथाय नोंबो मिथिखागौ नोंनि नोमफाया बेसेबां रागा खरा आंबोथ' जेबो खालामनो हाया नोंथ' बेखौ मोजाङैनो मिथिखागौ जियानो जा फिसा दिनै सोरबा सेंग्रा फैदों नोंखौ लोगो हमनो जानांगौ नों मोजां मोननाय सेंग्राया बेनो खोमा फैलाय फै आइ नायफैलाय नोंखौ नागिरनानै फैदों मा नोंगौ आयै जोहोलाव फैदों आं सिनाया आइ जानोबो हागौ थांलाय थां दानो लोगो हमै आं मिथिखागौ आयै जोहोलावा थिग समावनो आंखौ बियो लांफैगोन बे जोहोलाव आयै रावबो नङा बे जोहोलाव रोदोम बोरो जोहोलावा बोरो रोदोम जोहोलावा जोहोलाव फैदोंबालाय ओइ रमायना सोर बुंदों जोहोलाव फैदों जोहोलाव फैयाखै रमायना बिराद खस्थ'यैसो नोंखौ लोगो हमनो फैदों देनजारलै नोंना बिफाया गिनायसो मोनलायलांबायलां रोदोम जोहोलावखौ मानो लाना फैयाखै मा जोहोलावा आंनि खोथा एसेबो सानाखै नामा जोहोलावा आंखौ बावबाय नामा रोदोम आं एसेबो गोसो गैया बे सेंग्राजों हाबा जानो गोसोआ दाबोसिम जोहोलावखौनो नागिरगासिनो बेखौनोथ' नोंखौ खबर होनो फैदों आं रमायना जोहोलावा थारैनो थैगोन नों जुदि गुबुनजों हाबा जायोब्ला जोहोलावा फाग्ला बायदि जानानै दं रमायना नोंनि थाखाय नों जुदि रमायना जोहोलावखौ गारनानै गुबुनजों हाबा जायोब्ला नों माब्लाबाबो सान्थि मोननाय नङा नों माब्लाबाबो जिउआव गोजोननाय मोननाय नङा नों जोहोलावखौ बेबायदि दाखालाम अब्ला जोहोलावालाय मानोथो आंखौ दिनै खावनानै लांफैयाखै आइ रमायना आलासिफ्रा फैनानै जिरायनानै दङ नोमफाया नोंखौ लिंहरदों रमायना नों थांनो नाङा बाबु नों जोंहा रमायनानि मा जायो मारै आं बिनि लोगो थार खोथाखौ बुंनानै ला दिनैनि बे समाव नोंसोरो नंखाय खोथा दा बुं नों रमायनानि गोसो थोनाय नामा
नोंसोर सानैजों गोसो थोलायो नामा? नङा मादै, जों सानैजों गोसो थोलाया। मानो थगायदों? नोंसोर सानैजों गोसो थोलायोब्ला बुंनानै ला, आं माबा मोनसे खालामगोन। नोंसोरो आंखौ थगायोब्ला नोंसोरो जेब्लायबो हांमा जानानै थागोन। बेनिखायनो आङो सोंदों, नोंसोर सानैया गोसो थोलायो नामा? नङा आयै, जों सानैजों गोसो थोलाया, बियो आंनि लोगोसो। दे बिदिब्लालाय आइ, फैदो, आलासिया नोंखौ नायनोसैनो, ओंखारनानै फैदो। नुबाय रोदोम, आलासिया आंखौ नायनो फैबाय, दा मा राहा? रमायना, मोनसे आइडिया। नों जुदि बे सेंग्राजों थारैनो हाबा जानो गोसो गैयाब्ला आं नोंनो मोनसे आइडिया होनि। नों आं आइडिया होनायखौल' ला, अब्लानो बे सेंग्राया नोंनिफ्राय गोजान जागोन आरो नोंसोर सानैनि हाबा जानो गोनाङाबो बायगोन। बे हाबाया बायोब्ला बास, खोथायानो जोब्बाय, जोहोलावजों नोंजों मोनलायफिनबाय। बुं, मा राहा? आं थारैनो मावनो राजि दङ। नों बेबायदि एथ' समायना रमायना गानफब जोमफब देलायनानै थांबाथ' सेंग्रायाथ' नोंखौ फसायखागोनानोखाना। बेनिखायनो नोङो बे सेंग्राखौ फसायनायनिफ्राय गोजान खालामनो ओरैबायदि लेथ्रा थां बिनि नुनायाव, हाफ पेन्ट फिसासा गाननानै थां आरो रायलायनो रोङै बायदि जाम्बि बायदि दिन्थि। बे सासे फौजि जानानै स्मार्ट समायनाखौसो नागिरगोन ना, बेबायदि नङाबाथ' बे हाबा खालामनाय नङा। बेनिखायनो नोङो सासे फौजि सेंग्राया गाव फसायै माबायदि जानांगौ बेखौ नोङो एसे साननानै बेबायदि नुजाहैदो, अब्लानो बियो नोंखौ फसायनाय नङा आरो बि थांफिनगोन। हाफ पेन्ट गान, मेगनाव गोसोम गोसोम फुन, जायलि जायला थां आरो रायलायनो रोङै जाम्बि बायदि दिन्थि, अब्लानो खोथायानो गैला। गुड आइडिया रोदोम, नों थिग आइडियाखौनो होबाय आंनो। थारैनो आङो नों बुंनाय बायदिनो आं बे आलासिनि नोजोराव नुजाहैब्लानो बे सेंग्राया आंखौ रेजेक्ट खालामगोन। अब्लाथ' जोंनि हाबाया केन्सेल। नों थिगखौनो बुंदों, आं बेबायदिनो खालामगोन। नै नायदो, आं बेबायदिनो थांमारनोसै। आंबो ओंखारलांनोसै खोमा। बिफाया जाबायदि रागा खरा, दा बोरैबासो जागोन। ओंखारलांनायानो मोजां जासिगोन आंबो। बिसोर सानैया आंखौ थगायदोंसो ना सैथो, आं जेबोखौनो मिथिला। आं बेनिखायनो सोंथाबबाय थादोंमोन जे बिसोर सानैखौ आं माबा मोनसे खालामनो हागोन नामा। नाथाय बिसोर सानैयाथ' लोगो होननानैसो बुंनानै लाबाय, ना गिनानैसो थगायदों ना नंमारा, आं मा बुंनो। दाथ' हनै आलासियानो नायनो लिंलाय लांबाय। रमायना, फैद'।